आबहावा संरैखा गोग्गो खालामनाय आरो मिथिंगाखौ सोमखोर खालामनो थाखाय क'क्राझार फरेस्ट डिपार्टमेन्ट, एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट आरो रानिखुलिनि 6थि BNSSB नि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो भुटान इन्डु साखाथियाव थानाय सरलपारा पिकनिक स्पट लांदां फोथाराव बिफां गायदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि फरेस्ट डिपार्टमेन्ट DFO प्रदीप कुमार बौवान, एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजिब नार्जारि, 6थि BNSSB नि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बे एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि गिदिर उद्देश्यखौ दिनैनिफ्राय जोङो जागायजेनबाय। जिहेतु देग्लाय 2026 मायथाइयावहाय जोंनि बड'लेण्डआवहाय मोनसे मनसुन सेसन बिफां गायनायनि मोनसे थांखिखौ लादों जोंनि हाग्रा बिफाना। बेनिखायनो जोङो एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय जों दिनै बे हाग्राखौ जोङो बिफां गायनायाव मदद होनानै जोंनि बे बड'लेण्ड हालामखौ सोमखोर समायना खालामनायाव जोङो बे उद्देश्यआव जोङो आगान सुरदों। आरो आङो खुब गोजोननाय मोनदों जे ओरै आगदाजों जोङो नायोब्ला सोमखोर समायना मोनसे नेशनेल पार्क, जिहेतु रायमना नेशनेल पार्क, आरो आखिजों नायोब्ला जोंहा सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क। दिनै बेबायदि मोनसे नेचारेल हेरिटेज जायगायाव दिनै बिफां लाइफां खम जानायखाय जोङो बेयाव गायसननानै जाहाथे बयबो गेरेमसा लानो हायो बे सेरमांगा दैनि जिङावहाय होननानै जोङो फरेस्ट आरो SSB आरो जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट मोनथामजों जयेन्ट जोङो मोनसे बिफां गायनायनि हाबाफारि लादों। बेयाव आङो फोरमायनो गोसो जादों जे जोंनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआ लासै लासै बेबायदिनो बिफां लाइफाङा दंस' जालांनो हमबायमोन आरो जिब जुनारफ्रा बेबायदिनो सिखारिफोरनि आखायावहाय थैनो गोनां जाबायमोन। नाथाय जोङो दिनै सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौहाय जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि गथ'फ्रा बेबायदि हर सान जों गावनिनो कस्ट बाहायनानै जोङो 13थासो केम्प जोङो जोंनि हल्टुगाव डिभिजन आरो चिरां डिभिजननिफ्राय जोङो बेबायदिनो एलटमेन्ट लानानै न' लानानै जोङो बेयाव थानानै जोङो दा बेंगासिनो दं। आरो जोङो आसा खालामदों रावबो रायजो राजाफ्रा आरोबाव बिफां दाननाय बा इनक्रोच खालामनाय बे हाबाफारिखौ मावबावलिया। मानो होनोब्ला जोङो दिनै जोंनिनो बे बड'लेण्ड हालामनि मोनसे सोमखोर समायना मोनसे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बासायनानै लाखिनांगौ दायथ'आ जोंनि। दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलखौ जोंनो बेङाब्ला सोर फैबावनो होननानै जोङो दिनै जेसेबां जों दिनै आनइमप्लयि इउथ जोङो ज' जानानै दिनै सान हर बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो बेंगासिनो दं। दा जों आसा खालामदों उननि समफ्राव जोंनि गथ'फोरनि थाखाय भबिसत जोंनि BTC हालामनि जाय गभर्नमेन्ट दा सालायगासिनो दं बिथांमोना जोंनि थाखायबो माबा मोनसे सिन्था धारना बा भबिसतखौ नायसननानै जोंखौ सहाय खालामलांगोन होननानै जोङो जोंनि BTC नि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआव जोङो खावलायनो गोसो जादों। मानो होनोब्ला जोंबो दिनै गावनि न' बां गारनानै दिनै नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बे 8 नम्बर आसामनि बिथोराव 8 नम्बर मोनसे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ माब्रैबा जोङो सुरक्षा होनानै बा प्रटेक्सन होनानै साबसिन खालामनो हायो बेखौ जोङो थांखि लादों। आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समफ्राव दावबायारिफ्रा नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव जुदि दावबायारिफ्रा एभेलेबेल फैयोब्ला जोङो बेबायदिनो जिप साफारि, टुर गाइड आरो बेबायदिनो स्किल ट्रेनिंफोर होनानै जोङो हमस्टे आरो बेबायदिनो मोजां मोजां रेस्टुरेन्टफोर खुलिनानै जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन होननानै जोङो गिदिर मोनसे थांखि दं। दा बेनिखायनो जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौहाय बिफां गायनाय हाबाफारिखौ बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो ग्रिन बड'लेण्ड आरो ग्रिन फरेस्ट नैबे थांखिखौ लानानै जों दिनै बिफां गायनायाव आगान सुरबोदों। 4000सो बिफां जोङो लाबोदों। दा दिनै सानसेयाव जोङो बे बिफांखौ जेसेबां हायो जों गायलांगोन। जों दिनैनिफ्राय गायजेनगोन। बेवहाय स्पिसिस होननानै बुङोब्ला जोङो जिया बमा आरो लोगोसे फंगमिया पिनाटा आरो लोगोसे मा होनो क्रस आरो मेहेगुनि जों दिनै 6थासो स्पिसिस
बिफांफोरखौ जों लाबोदों। दा बेखौ जोङो बे पिकनिक स्पटआव गायनानै समायना सोमखोर खालामगोन आरो गुबुन समफ्राव जोङो आरोबाव गुबुन जायगाफ्राव जोङो बे बिफां गायनायनि हाबाफारिखौ लाबाय थागोन। जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव जों बुंनो हायो जे जोङो औवा बायनानै जों खुद गावनि फैसाजोंनो औवा बायनानै जों खुन्थिया दोदों आरो नेट बायदों आरो बेयाव जोङो सेरमांगा दैया खाथियाव थानायखाय जोंनि गथ'फ्रा साननैजों सानथामजों जोङो बे बिफांखौ अरायसम जोङो नोजोर होबाय थागोन जाहाथे बिफाङा थांनानै बयनोबो गोजोननाय आरो सायाखौ होयो। बे थांखिखौ लानानै जोङो बे बिफांखौ गायनाय जादों।